गावनि आंगो बर' हारिनि मुलाम्फानि थाखायनो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुफोरा हिनजावसाफोरखौ जिन्स लंपेन्ट आरो सारि गाननायनि हासिनानै होदोंमोन। आरोबाव फुजा मेलाफोराव थांग्राफोरखौ लामा लामा थाथेनानै होबथाबायदोंमोन आरो होख्रांहरदोंमोन। लोगोसे जौ जुवा होग्राफोरखौबो बुख्रुबबायनानै होदोंमोन। हेल' लोगोफोर, वेलकाम टु माय कन्टेन्ट ब्लग इउटुब चेनेल। स' लोगोफोर, दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ आं नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाफिनबाय। स' नोंथांमोना दिनैसो आंनि बे भिडिअ बा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि बे कन्टेन्ट ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगोसे बेफोरबायदि गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। मोनसे समनि बै समाव जेब्लानाखि जोंनि बर' हारियाव गोख्रों जेरैबायदि समाज आफाद दङमोन, बे आफादफोरानो लामा सामाफोरावहाय सोरबा सिख्ला बा हिनजावफोरा जिन्स लंपेन्ट बा सारि गाननानै ओंखारोब्ला बेखौ होबथाबायनानै होदोंमोन। जोंनि मोनसे आबसु होननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि संगठना, लोगोसे बेजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरबो दंबावोमोन। अब्ला बै समावहाय जोंनि बर' हारिया बेसेबां गोख्रों होननानै बुंनो हायोमोन दिनैनि समजों रुजुनानै नायोब्ला। फुजा मेलाफोराव थांग्राफोरखौ लामा लामा थाथेनानै होख्रांबाय हरनाय, लोगोसे जौ जुवा होग्राफोरखौ बुख्रुबबायनानै होख्रांहरनाय, बै समनि बे मोनसे समाज आफादा बेसेबां गोख्रोंमोन। नाथाय बै समनि जों दानि समखौ रुजुनानै नायोब्ला गोबां फारागथि दंसै। थेवब्लाबो दिनैनि समावबो दिनैनि आबसुआबो बे खामानिनिफ्राय उनफिनना थानो नाङा। मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव जेसेबांनाखि बेफोरबायदि जौ जुवा होग्रा आरो पिकनिक स्पट खुलिनायनि मुङाव जौ जुवा सिङावहाय होखोमाग्रा, बेफोरखौहाय थोंजोङै नोजोर लाखिग्रोनांगौआ आबसुनि मोनसे गेदेर मावनांगौ बिबान होननानै आङो सानो। दिनैनि समावबो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेरावखि बेफोरबायदि खामानिखौ सोरबा मावोब्ला ज' थांनानै बुख्रुबबायहैनांगौ बा होख्रांहैनांगौ। सोरबा सुबुङा जुक्ति गैयै रावजों आबसुखौ ससियेल मिडिया बा फेसबुकफोराव सोंखारियोब्ला बेखौ डाइरेक्टलि न'आव थांनानै आबसुनि मावख'आव लाबोनानै सावरायज्लायफैनांगौ। बै समनि बायदिनो दिनैनि जोंनि बर' समाजाव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफ्रानाखि बिसि फिसाय थाखानानै गुबुनजों गाज्रि आथोनारि सोमोन्दो खालामग्रा, लोगोसे बिसि फिसा न'खर थाखानानैब्लाबो गुबुन हिनजाव बा सिख्लाखौ लानानै खारग्रा, नै बेफोरबायदि मानसिखौहाय हमनानै आनसलिक अफिसाव लाबोनानै दोखो दोखो बुफैनांगौ। बेबायदि मोनसे गोख्रों खामानिखौ दिनैनि समावबो मावनांगौआ साफ्रोमबो बर' फरायसा आफादनि गोनांथि होननानै आं सानो। आरोबाव जायफोरा बेफोरबायदिनो हाबा जायालासिनो बबेबा पिकनिक स्पट फुजा मेलायाव थांनानै हाग्रा बंग्रा गाज्रि खामानि मावग्रा, बेफोरबायदि मानसिखौ हमनो मोनोब्ला आनसलिकआव लाबोनानैहाय बिसोरखौहाय नायबिजिरनानै नांगौबादि साजा होनांगौनि गोनांथि दङ दिनैनि दिनावबो, जेन' इयुननि समाव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनि अनजिमाया गोसारा। जोंनि दानि आथिखाल मुगायाव गोबां बेफोरबायदि गान्जा ड्राग्स जाग्रा मानसिफोरखौ जोङो बांसिनै नुनो मोनो। बेफोरबायदि लाइमोन बर' सेंग्राफोरखौ दिनैनि दिनावहाय जोंनि बे आबसु आफादानो दैखांनानै लाबोनांगौ आरो नांगौ बायदियै जोङो बुजायनांगौ। नाथाय जुदि खुगाजों बुजायनायावहाय जायाब्ला आखाइजोंबो बुजायनांगौनि गोनांथि दङ होननानै आङो सानो। आखाइजों बुजायनायनि ओंथियानो जाबाय, जुदि खुगाजों बुंनाय बाथ्राफ्रा जुदि मानिथाव नङाब्ला, बा जुदि खुगाजों बुंनाय बाथ्राफोरखौ मानियाब्ला आखाइयाव लावथि लानानै नांगौबायदि लावथिजों साजा होनांगौ। बेनि गोनांथि दङ दिनैनि दिनावबो। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव उन्दै बैसोनिफ्राय लानानै गेदेर बैसोसिमहालागैया गोबाङानो ड्राग्स गान्जा बेफोरबायदि निसा बुस्थुखौ बाहायो। जेन' बेखौ बाहायनायनिफ्राय जोंनि बिटिआर ओनसोलाव बेफोरनि अनजिमाया खमायलांनो हानाय बायदि बेखौ गोख्रों नोजोर लाखिनांगौ आरो मावनांगौआ जों साफ्रोमबो बर' फरायसा आफादनि गोनांथि एबा मावनांगौ हाबा। दिनै बेफोरबायदि सोरबाया निसा बुस्थु जाग्रा, जौ जुवा होग्रा, नै बेफोरबायदि मानसिखौ होबथानाय
समाजखौ मोजां खालामनो नाजानायनिफ्राय खामानि मावनायाव माब्लाबाबो उनफिननांगौ आरो गिनांगौनि गोनांथि गैया जोंनि आबसुआ। मानो होनना बुङोब्ला बेफोरखौ समाजनि मोजांनि थाखायसो मावनायनि थाखाय बेफोरनिफ्राय माब्लाबाबो उनफिननो नाङा बा बेखौ गिनानै थानांगौनि गोनांथि गैया बा सोरनिबा हुमखि होनायाव बेखौ गिनानै फावसयफिनना थानांगौनि गोनांथि गैया। जेसे हायो सिगां सिगां आवगायनांगौ। अब्लासो जोंनि बर' फरायसा आफाद बा गुबुन आफादफोरा बेफोरबायदि मोनसे गोख्रों खामानिखौ मावनानै दिन्थिफिनोब्ला जोंनि समाजाव, अब्ला बैफोरबायदि जायफ्रा जौ जुवा होनायजों लोगोसे बिसि फिसा न'खर थाखानानैबो सेंग्रा सिख्लाफोरबायदि दोनखारलायग्रा बा सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनैनि आथिखाल मुगायाव दोनखारलायनाया बहुद खम, किन्तु दिनै जायफ्रा हाबा जाखानाय न'खर गोनां गथ' गथाय गोनां बेफोरबायदि मानसिखौसो दिनैनि आथिखाल मुगायाव बांसिन दोनखारलायनाय लाना खारलायनायखौ जोङो नुनो मोनो। अब्ला बेफोरबायदिखौ होबथानानै गोख्रों नांगौबायदि साजा होनायजों लोगोसे बे खामानिखौ मावलांबाय थायोब्ला दिनैनि दिनावबो बै समनि बायदि सोरबाया जुदि गाज्रि खामानि मावनो सानोब्लाबो गिनायजों बियो उनफिनना थानांगौनि गोनांथि जानानै फैगोन। बै समाव जेब्ला आबसु आरो MDFB होननानै बुङोब्ला गिख्रङोमोन जोंनि समाजाव, थिग बेबादिनो दिनैनि दिनावबो बेबायदि खामानिखौ मावनांगौ। माब्लाबाबो बेबायदि खामानि मावनायनिफ्राय उनफिननो नाङा। जायनि जाहोनाव सोरबाया जुदि हारिनि बेरेखा खामानि मावोब्ला बेफोरबायदि मानसिखौ बै समावहाय लांनानै बबेबा खना खनला हाग्रायाव लांनानै अरायनि थाखाय जिउ फोजोबहोयोमोन। अब्ला दिनैनि दिनाव समाज फोसाबनायनि थाखाय फंफा फंनै बुंनायालाय माथो गोरोन्थि जानो। बेनिखायनो हारि आरो समाज फोसाबनायनि थाखाय जेसे हायो एसेनो मोजां बाथ्राखौ बयबो साननांगौ आरो जेसेबां गाज्रि खामानि मावग्रा बिसोरखौ होबथानायाव बयबो मदद होलायनांगौ। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि थासारिया एसेब्लाबो गाज्रिसिनखौ जोङो नुनो मोनदों। बै समनि थासारिजों दिनैनि थासारिजों माब्लाबाबो रुजुजाया, गोबां फारागथि दङ। बेनिखायनो हारि आरो समाजखौ फोसाबनो थांनायाव नोङो सोरखौबा हुमखिबो होनांगोन, सोरखौबा गाज्रिनिफ्राय गादबनो थाखाय बा दबथायनो थाखाय बेखौ नोङो सिगिनांगोनबो, बा जुदि खुगाजों बुंनायाव जायाब्ला बेखौ नोङो नांगौ बायदि आखाइजों बुनांगौनिबो गोनांथि दङ। थिग बेबायदिनो दिनैनि समावबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै बैफोर जायफ्रा हारिनि बेरेखा खामानि मावग्रा आरो समाजाव गुबुंले खालामनो नाजाग्रा बैफोरबायदि सुबुंखौ दिनैनि समावबो नांगौ बायदियै साजाखौ होनांगौआ गोनांथि दङ होननानै आङो सानो। बेनि थाखायनो आङो अरायबो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो संगठना बे खामानिखौ मावनायनिफ्राय माब्लाबाबो उनफिननो नाङा होननानै आङो सानो। लोगोफोर, आंनि बे मोन्दांथिजों बुंनाय बाथ्राफोराव नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। लोगोसे आंनि बे बुंनाय बाथ्राफोराव बबेयावबा जुदि गोरोन्थि जादोंब्ला गावनिनो हारि हिसाबै नोंथांमोना सुद्रायनानै लानो हागोन। जेन' आंनि बुंनाय बाथ्राजों गोरोन्थिफोर जालांदोंब्लाबो नोंथांमोना जेन' जेबो दुखु मोननानै थानो नाङा, बिनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। लोगोफोर, बिदिब्ला आङो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।